मुर्दाबाद हाग्रामा महिलारि बे बिटिसिखौ दानायनि थाखाय हाग्रामा महिलारि मुर्दाबाद सोरबा जुदि सोङो बबाव थांनो थांनाय 17 याव हाग्रामा महिलारि जेबो मावासै हाग्रामा महिलारि मुर्दाबाद हाग्रामा महिलारि मुर्दाबाद मुर्दाबाद थांनाय 17 याराव बिथांनि जा गभर्नमेन्टमोन बोसोरनै interim councilनि chiefमोन बिथाङा आरो 15 year elected गभर्नमेन्टनि chiefमोन आरो बे 17 याराव हाग्रामा महिलारि बिथाङा जेबो खामानि मावासै बिटिसि हालामाव जाख्ल'नाय सोबख्ल'नाय जौ जुवा दाङाबाजि बुथारलायनाय बेफोरखौल' खालामबाय थांनाय 17 याराव आरो बेनि थाखायनो हाग्रामा महिलारि मुर्दाबाद जेबो मावासै आरो बे बाथ्राखौ जों थांनाय 2020 निफ्राय खोनागासिनो सान हर जानाय लोंनाय खिनाय हासुनाय गले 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 जों बे बाथ्राखौ खोनागासिनो दि थांनाय 17 यारनि सरकाराव थानाय समाव हाग्रामा महिलारि बिथाङा बे हालामनि थाखाय बिटिसि हालामनि थाखाय जेबो मावासै सोरबा जुदि सोङो नोंनि मुङा मा होननानै अब्लाबो एन्सारा फैयो 17 याराव हाग्रामा महिलारि जेबो मावासै जाख्ल'नाय सोबख्ल'नाय दाङाबाजि अशान्ति सोरबा जुदि सोङो बबाव थांनो थांनाय 17 याव हाग्रामा महिलारि जेबो मावासै नोंनि सिमाङा मामोन थांनाय 17 याराव हाग्रामा महिलारि जेबो मावासै जाख्ल'नाय सोबख्ल'नाय दाङाबाजि बाजि बिटिआर एकर्ड जाबाय बिटिआर एकर्डनि बायदियै कन्स्टिट्युएन्सिया टोटल 60 जानो गोनांमोन 60 नाथाय इलेक्शन जानो थांगासिनो 40 आव मानो बिदि जाखो थांनाय 17 याराव हाग्रामा महिलारि जेबो मावासै खालि जाख्ल'नाय सोबख्ल'नाय दाङाबाजि अशान्ति बायदि जायखिजाया मा ओंख्रि थांनाय 17 याराव हाग्रामा महिलारि जेबो मावासै जाख्ल'नाय सोबख्ल'नायल' नों दाउ मोजां मोनो ना अमा मोजां मोनो थांनाय 17 याराव हाग्रामा महिलारि जेबो मावासै जाख्ल'नाय सोबख्ल'नाय जोङो बेखौ गले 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 खोनाबोगासिनो 2020 निफ्राय मैया हरखाबै आंनि खर'आव मोनसे बाथ्रा जाखांफैदों सोंथि जाखांफैदों बैदि जों दिनै सोंखारिगासिनो थांनाय 17 याराव जेबो मावासै होननानै बे सिचुएसनखौ जों बबाव मोनखो दिनै हाग्रामा महिलारि आं बिराद प्रेज खालामा नाथाय बिथाङा मोनसे मोजां वेल एजुकेटेड फेमिलिनि मानसिमोन बै समाव बिथाङा जाय बैसोआव मानसिया लेखा फरायनानै गावनि केरियार दानायनि बाथ्रा साननांगौ बायदि मैया सिमां कालारफुल गावनि जिउखौ लानानै साननांगौ लाइमोन बैसो सेंग्रा सिख्ला गोसो थोलायनाय बेरायलायनाय बबावबा लाइन मारिहैनाय खन्थाइ लिरनाय मेथाइथ' लिरखायो बिथाङा बेफोराव गब'नानै थानांगौ बेफोरखौ नाथाय जाल्लाब गारना बिथाङा बिएलटिनि बिबान लाहैबाय बिएलटिनि बिबानखौ बानस'नानै जुदि बिथाङा मोनसे जुगराज मोनसे मुभमेन्ट खालामामोन अशान्ति जाखोनगासिनो जों बे अशान्तिखौ जुदि बिथाङा बै समाव खालामामोन गभर्नमेन्ट अफ इन्डिया आरो गभर्नमेन्ट अफ आसामा बे सानैसो बर' इन्टेलेक्सुयेलनि बुंनायखौ क्रिटिसाइज खालामनायखौ खेराय खेरायनानै बिटिसि एकर्ड खालामगौमोन 2003 आव जुदि हाग्रामा महिलारि बिथाङा बिएलटिनि बिबानखौ लानानै बै समाव दावराव खालामामोन जागौमोन बिटिसि एकर्डआ आरो बिटिसि एकर्ड गैयामोनबा दिनै जोंनाव मा थागौमोन बर'फोरा मा दङ बिटिसि एकर्डनि अनगायै बिटिसि एकर्ड जानायनि सिगाङाव मा दंमोन बर'फोरा जों दिनै राव होन थुनलाइ होन हारिमु होन मोनसे रिच हारिमु दंखायो जोंहा नंगौ नाथाय दिनैनि स्टेज सफैनाया बेखि पसिबल जागौमोन जों जायफोरा दिनै 17 याव जेबो जायाखिसै होननानै बुंगासिनो दङ क्रिटिसाइज मानि थाखाय बे क्रिटिसाइजआ बिटिसिनि बे पावारनि थाखाय नङा होनबा चेयार नांगौ बयनोबो गाद्दि नांगौ बयनोबो बेनि थाखायनो जागासिनो आरो बै पावारनि थाखाय जा
दावराव जागासिनो पावार मोननो थाखाय बिनि गुबै मा होनो गुबैथिया मा गुबै जिनिसा सोर मानि थाखाय जाखो बिटिसि आरो हाग्रामा महिलारि both साइड अफ आ कइन बायदि ओरैहाय जुदि बिटिसि ओरैहाय हाग्रामा महिलारि मोनसे कइननि आं बेखौ सानदों मैया जायफोरा दिनै हाग्रामा महिलारिया 17 जेबो मावासै जाख्लुनाय सोख्लुनाय दाङाबाजि असान्थिल' खालामबाय होनना जायफोरा बुंगासिनो दङ बै बुंनायनि दिनै जि सिचुवेसन जा दिनै जाय जाहोननि थाखाय बुंगासिनो बेनि क्रेडिटआबो हाग्रामा महिलारिनाव थाङो आरो बिटिसिआ कर्ट जायामोनबा दिनै जानो हागौ जों बायदि गोबां लाइमोना we want Bodoland no rest divide Assam 50-50 जान लेंगे राज लेंगे बिदि होसिख्रावनायनि गोबाङा जों दिनै जेलाव थानांगौ जानांगौ आरो गोबाङा पुलिस आरो इन्डियान आर्मिनि नैयाव अफार गिफ्ट लानानै जानो हागौ सोरगो नङाबा नोरोगाव जों थाहैगौमोन आरो गोबाङा जोंखौ अन्थाइनि खाम्फा बानायनानै जानो हागौ खुलुमबाय थागौमोन बिटिसिखौ नङामोनबा हाग्रामा महिलारिया थांनाय 17 याराव जेबो मावासै जाख्ल'नाय सोबख्ल'नाय दाङाबाजि असान्थिफोरखौल'सो स्प्लिट खालामबाय बिटिसिआव होननानै जायफोरा दिनै बे बाथ्राखौ बुंदों बिनि बै सिचुवेसननि बिनि गुबै जाहोनाबो बिनि क्रेडिटआबो हाग्रामा महिलारियावनो थाङो आरो मुर्दाबाद हाग्रामा महिलारि बे बिटिसिखौ दानायनि थाखाय हाग्रामा महिलारि मुर्दाबाद